रायजोफ्रा दिनै रोखायै दिनै इउपिपिएलखौनो गासैबो सापर्ट खालामजोब्बाय आरो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा दिनै ज' लेंहर फैनानै दिनै इउपिपिएलावनो जगदान जादों हिसाबै बहाय रावबो दिनै इउपिपिएलनि अनगा रावबो केन्डिडेट गसङा मानो रावबो देरहानायनि जोङो नुहुरनायखौ नुनो मोनाखै। दिनै 4 नं जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल हिसाबै सेन्ट्रेलनि बिथोन बादि दिनै जोंहा बहाय जमदुवार ब्लक कमिटिनि माखासे वार्कारनि ट्रेनिं होनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे ट्रेनिंआनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि वार्कारफ्रा पार्टी लेभेलाव जों माबादि मावनांगौ बेनि थाखाय जोंनो सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय माखासे टीम बादि होखाजानाय बादि बिथांमोना फैनानै मोजाङैनो जोंनो बोसोनखौ होदों। बियो खोब जोंनि थाखाय मोजां आरो भबिष्यतआव इउपिपिएल पार्टी हिसाबै जोङो माबादि खामानि मावलांनांगौ बेफोरनि पक्षे मोजां मोनसे गियान होदों ट्रेनिंखौ फोरोंनाय जादों आरो भबिष्यतआव जाहाथे जोंनि इउपिपिएल पार्टीया साबसिननिफ्राय साबसिन जालाङो आरो साबसिननिफ्राय साबसिन जोङो स्ट्रङै जोङो माखासे रायजो राजा हिसाबै खामानिखौ मावनानै होनो हायो बेनि थाखाय दिनै 4 नं जमदुवार हिसाबै वार्कार हिसाबै दिनै ट्रेनिं होनाय हाबाफारि लानाय जादों। जोङो जमदुवार ब्लक हिसाबै जोङो बुंनो हायो दाख्लै डिसेम्बर 2 थारिखआव लोब 2000निबो बांसिन दिनै बिपिएफ आरो कंग्रेस आरो गुबुन गुबुन पार्टीनि मानसिया जोंनाव इउपिपिएल हिसाबै जगदान जाफैदों। बावनो जों बुजिनो हायो रायजोफ्रा दिनै रोखायै दिनै इउपिपिएलखौनो गासैबो सापर्ट खालामजोब्बाय आरो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा दिनै ज' लेंहर फैनानै दिनै इउपिपिएलावनो जगदान जादों हिसाबै बहाय रावबो दिनै इउपिपिएलनि अनगा रावबो केन्डिडेट गसङा मानो रावबो देरहानायनि जोङो नुहुरनायखौ नुनो मोनाखै। दिनैनि बे हाबाफारिजों लोगोसे जों बेखौनो बुंनो हायो दिनै रायजो राजानि थाखाय दिनै इउपिपिएल पार्टी हिसाबै मोजाङैनो मावगासिनो दङ आरो जारनि फलाव दिनै मोजां मावनायखायनो दिनै मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठियानो दिनै लोब इउपिपिएलाव हाबफैगासिनो दङ आरो जों बेखौनो फोरमायनो हायो दिनै साफ्रोमबो रायजो साफ्रोमबो जाथि जनगोष्ठिया दिनै मोनसे सान्थिखौ नुनानै आरो इउपिपिएलनि जे सरकार एलायन्स हिसाबै जि दैदेननाय सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै हाबफैगासिनो दङ आरो जों बेवहायनो बुजिनो हायो भबिष्यत समावहाय जे बिसायख'थि फैबाय थानाय लक सभायावहाय जों इउपिपिएल हिसाबैनो बेवहाय देरहागोन होननानै जों आसा मिजिंथिनो हायो आरो।